गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रामखौबो फोरबु जिसुनि मुङै साफ्रामखौबो जै मासि। इसोरा नोंथांमोन साफ्रामखौबो बोर होथों। गोबाङानो बुङो आं सोलायनो सानो, नाथाय सोलायनोनो हाया माथो। गोबाङानो बुङो आंबो लोंनाय सोबनायनिफ्राय गोजान जानो सानो, नाथाय हाया माथो होननानै। मिथिगौना, नोंनि बोलोजों नों मालाब्लाबो सोलायनो हाया। फिलिपियानि 4 अध्याय 13 पदाव बुंदों, खृष्ट होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो मावनो हायो होननानै। दिनै नोङो सोलायनो हागोन, दिनै नोङो बेफोरनिफ्राय गोजान जानो हागोन एकमात्र इसोरनि होनाय बोलोजोंसो। नङाबा नों दानो सानगोन आं बेखौ मावथारला, आं दिनैनिफ्राय लोंथारला सोबथारला, नाथाय अखा नायबानो नों बेबादि आखलजों थाबायफिनो, अखा नायबानो नों बेखौ मावफिनो। मानोना नोंनि उइकनेसा बेयावनो दं, नोंनि दुरबलताया बेयावनो। आरो नों जेसेबां मोजाङै नोंनि उइकनेसखौ, नोंनि दुरबलताखौ मिथिगौ, बेनिख्रुइ साबसिन सैथाना मिथिगौ। आरो नोंनि बे उइकनेसखौ, दुरबलताखौ लानानैनो सैथाना जेब्लायबो नोंनि सायाव खामानि मावबाय थायो। सोलायनो होनग्राया गोबां दं, नाथाय सोलायनो हाया। मानि थाखै? मानोना नों जेब्ला इसोरनिफ्राय गोजान थांगोन, सैथाना नोंखौ दैदेनगोन। मानोना जों बयबो मिथिगौ बे बाथ्राखौ, सैथाना मालाबाबो उन्दुआ। बे जेब्लायबो जमबाय थायो नेरनाय सिंह बादि, सोरखौ अख्रेबनो मोनगोन, सोरखौ अख्रेबनो मोना। समाव नों गावखौनो गाव गाज्रि साननानै लायो, नाथाय इसोराथ' नोंखौ गाज्रियै दायाखै। अब्ला नोंखौ सोर गाज्रि सानहोखो? गोसोआव ला अनजाग्राफोर, सैथाना नोंनि साननायावबो थानानै जेब्लायबो खामानि मावो। बे सैथाना जेब्लायबो नोंनि गोसोआव बाथ्रा बुङो। जेब्ला नों मोजांखौ मावनो नागिरो, जेब्ला नों मोजां लामाजों थाबायनो नागिरो, बे सैथाना जेब्लायबो नोंनि गोसोआव बाथ्रा बुङो, "हेइ, नों सासे गाज्रि मानसिसो, नों सासे लोंग्रासो, सोबग्रासो।" बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि बाथ्रा नोंनि गोसोआव बुंनानै नोंखौ गिल्टि फिल खालामहोयो। आरो जायनि जाहोनाव नों गावखौनो लाजि मोनो आरो नोङो गसंथानो हाया हाया जायो। आरो नों जेब्लानोखि लाजिबाय, बेयावनो सैथाना खामानि मावगोन। मानोना नों गावखौनो इसोरनिफ्राय गोजानाव खालामनानै लायो आरो नों गिर्जायाव फैनाय नंला, बाइबेल फरायनाय नंला, आर'ज खालामनाय नंला, इसोरनि बोसोन नोङो मिथिनाय नंलिया। सैथाना बेयावनो नोंखौ दैदेननो सुबिदा मोनो। आरो जायनि जाहोनाव नोङो सोलायनो गोसो जाबाबो सोलायनो हाया। नोङो लोंनायखौ नागारनो गोसो जाबाबो नोङो नागारनो हाया। गाज्रि आखल आखु, गाज्रि सर'खौ नागारनो सानबाबो नोङो नागारनो हानाय नङा। सैथाना नोंखौ खानानै दोनगोन आरो बिनिफ्राय गनो थाखाय नोङो जोबोद गोब्राब जागोन। आरो जायनि जाहोनाव First Peter chapter 5 verse 8आव बुंदों, "सिरि मोननानै था आरो साबधान जा, मानोना नोंसोरनि बिसारु सैथाना होगदावनाय सिंह बादि सोरखौ अख्रेबनो मोनगोन होननानै नागिरबायो।" दिनै बेफोर बोसोनखौ, बेफोर बाथ्राखौ मिथिनानै साबधान जानांगौआ दिनै जों गाव गावसो। नाथाय दिनै नों गावनो जुदि सैथाननो खाबु होयोब्ला, सुबिदा होयोब्ला, नों मालाब्लाबो सोलायनो हानाय नङा। दिनै नोङो गाज्रिनिफ्राय जुदि गोजानाव जानो हायाखैबा, बोलो मोनाखैबा, नों इसोरनाव बि, इसोरनाव बुं, बोलो बि इसोरनियावहाय। बेसो नोंनो बोलोखौ होगोन, बेसो नोंनो सैसोनो हानाय गोहोखौ होगोन। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों फिलिपियानि 4 अध्याय 13 पदाव, "खृष्ट होनाय बोलोजों आं गासैखौबो मावनो हायो।" दिनै नों मावनो हायो बे खृष्ट होनाय बोलोजों, नाथाय नोंनि बोलोजों नों मावनो हाया। नोंनि बोलोजोंबा नों खालि सानबायल' थागोन, आं सोलायनो सानदों, सोलायनो हायाखै, गोजान जानो सानदों, लोंनायनिफ्राय गोजान जानो हायाखै। मानोना नों नाजादों नोंनि बोलोजोंसो, नाथाय नोंनि बोलोजों नों हाया। बेनिखायनो अनजाग्राफोर, नों जुदि थारैनो जुदि सोलायनो गोसोब्ला नोङो फास्टिं प्रेयार था, इसोरनि बोसोनखौ फराय, आर'ज खालाम, इसोरजों सोमोन्दो लाखि। नाथाय नोंनो जुदि गावखौनो इसोरनो हगारनानै होआब्ला, इसोरनो जुदि सम होआब्ला, बे नोंनियाव बोरै मोजांखौ मावनो सम मोननो? नों खालि खुगायावल' सोलायनो लुबैदों होननानै जुदि सानफ्रामबो जुदि नोङो लोंबाय थायोब्ला, इसोरनो जुदि नोङो सम होआबा, लोंनायजोंनो नोङो गोदोसोनानै थायोब्ला, नों बोरै सोलायनो? मानोना नों इसोरनो समखौनो होआ। नोङो सोलायनो होननानै बुङो, नाथाय नोङो इसोरनो दसेखौनो सम होआ। नोंनि मबाइलावसो नों बिजि जानानै थायो, फेसबुक नायनायाव, वाटसेप नायनायाव, सोरजोंबा चेट खालामनायाव, इउटुब भिडिअस नायनायाव, गोसो थोनायजों फन रायलायनायाव। बहा नों इसोरनो सम होखो? अब्लानालाय नोंहा लोंनाय सोबनायनि टाइम दङ, लोगोफोरजों बेरायनायनि नोंहा टाइम दङ, गोसो थोनायफोरजों रायलायनायनि नोंहा टाइम दङ, नाथाय इसोरजों रायलायनायनि समालाय नोंना बोरोथो? ओमफ्राय नोङो बुङो सोलायनो होननानै। थारैनो नों बिदिजों सोलायनो हागोन ने? बेनिखायनो नोङो जुदि सोलायनोब्ला इसोरनिफ्राय बोलो बि, इसोरजों सोमोन्दो लाखि, इसोरनि खाथियाव फै, आर'ज खालाम, फास्टिं प्रेयार था।